सरकारा बोसोरफ्रोमबो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय माहारियारि आरो मुलुगनाङारि गेलेनानै जायफोरा बान्था मोननो हायो बिथांमोननो रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जायो बेखौ होनाय जादों आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय मा जायफोरा आगु गेलेग्रा बेखौ जोङो अनसुंथाइ हिसाबै होनाय जायो बेखौबो होदों गासै जोंहा माहारिनां गेलेनाय एबा नेसनेल गेलेनायाव 59सा गेलेगिरिफोरनो होनाय जादों आरो मुलुगनां गेलेनायाव जोङो 2 लोगोसे जोंनि आगु गेलेगिरि बिथांमोननो 3नो जों होनाय जादों लोगोसेयैनो नैबे बाक्सा जिल्लानि बे मुसलपुराव जोंहा स्पर्ट्स हस्टेल बे स्पर्ट्स हस्टेलखौबो जोङो दिनै बेखेवनाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासैबो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो स्कप होनो नागिरदों जोङो 4-5सो जों इभेन्टखौ सायख'नानै देग्लायनिफ्राय बेयाव थानानै सोलोंनायनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ जों सरकारनिफ्राय लानो नागिरदों बिटिआर बासिनि जिथु खेलुवैफोर दङ बिसोरखौ जुदि इन्सपिरेसननि थाखाय नोंथाङा माबा राहा लादों नामा? नंगौ जोङो थांनाय 9 खालार मार्चनि जोंहा एग्जिकिउटिभ काउन्सिल जादोंमोन बे एग्जिकिउटिभ काउन्सिलाव जोङो बिटिआरनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोङो साब डिभिजन लेभेलनि जोङो अफिसार एबा मावखुलि स्पर्ट्सनि जोङो बानायनो नागिरदों साब डिभिजनेल लेभेलाव मोनफ्रोमबो साब डिभिजनाव आरो बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जे आगुआ जोंनि स्पर्ट्सआ जिल्ला लेभेलाव दङमोन दायो साब डिभिजनाव थांनाय लोगो लोगो जोंनि गेलेगिरि बिथांमोना जोंजों सरकारजों गेलेगिरिजों बा खेलारि जायफोर दैदेनो बिथांमोनजों जोंहा खाथि सोमोन्दो थागोन आरो जों बिथांमोनखौ मोजाङै नायनो हागोन आरो बिनि अनगायैबो जोङो गोबां आसनि जोङो लादों जायफोर आसनिखौ जोङो गेलेगिरि बिथांमोननो फैबाय थानाय समाव जोङो होनो नागिरदों बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जोंनि बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि खाबुआ गैया नाथाय गेलेगिरि गोबां दङ बे गेलेगिरिफ्रा बे सरकारनिफ्राय खाबुखौ मोननो हागोन गेलेगिरिफोरनो माबा स्पेशेल मेसेज होगोन नामा? आं गेलेगिरि बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोंनि गोबां गेलेगिरि दङ जायफोरा इन्डियान अलिम्पिक एस'सिएशनजों गनायजायै गेमफोरखौ गेलेयो बेयाव गेलेनानै बान्था मोनोब्लाबो सरकारनिफ्राय बे सार्टिफिकेटआबो जेबो खामानि होआ आरो सम लोगोसे रांखावरिल'सो खहा जायो बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे एवारनेस जों केम्प खालामनो नागिरदों सारा बिटिसिआव जोङो एवारनेस मोनसे लाबोगोन जायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि आरो बिगोमाफ्रा मोनथिनो हायो जे बबे गेमखौ जोङो गेलेयोब्ला जों थाबैनो जौगानो हायो आरो बबे गेमखौ गेलेयोब्ला जोंहा जोंनि गेलेनायनि जि बेसेन बे बेसेना ओरैनो थाङा दा बेखायनो खावलायगोन आङो जायफोर गेलेनाय गेम बे गेमफोरा অলিম্পিক এছ'চিয়েশ্যনजों গনায়জাनाय बेबायदि गेलेनायखौसो जोंनि गेलेगिरिफ्रा আমি তেখেতসকলৰ লগত আমি আলোচনা কৰিব বিচাৰিছোঁ যে কোনটো খেলটো অলিম্পিক এছ'চিয়েশ্যনৰ দ্বাৰা মানে স্বীকৃতিপ্ৰাপ্ত আৰু কোনটো নহয় আৰু কোনটো খেলিলে আমাৰ লাভ হয় কোনটো নেখেলিলে মানে লাভ হয় সেইটোৰ কাৰণে আমি এৱাৰনেছ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে মানে নন ৰেকগনাইজ গেমবিলাকত খেলি পেলাই টাইম পাছ হোৱাটো আমি দেখি আহি আছোঁ তাৰ কাৰণে যাতে আমাৰ সময় বহুত মূল্যৱান সকলোৰে কাৰণে সময় যাতে এনাই নাযায় তাৰ কাৰণে আমি লক্ষ্য ৰাখি পেলাই এই এৱাৰনেছ কেম্পটো আমি কৰিব বিচাৰিছোঁ আমি এপ্ৰিলৰ পিছৰ পৰা প্ৰতিটো জিলা প্ৰতিটো সদৰত আমি এই এৱাৰনেছ কেম্পটো পাতিম তেতিয়া আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022